थांनाय 16 फेब्रुवारि इलेक्शन भोट पाइमाया गुलो बाक्सा जगह जों खोनाका EVM मेसिन खगजागमानि हाजेक खाजेगमानि एबा EVM मेसिन खोलोगै उल्टा पुला खाइ टंपुरो आरनि लुकबाय मानजगै कक बांलायमानि आबो काहाय गोबांवा जगह खोनाका आबोनो तै तिनि अ भिडिअ जगह काहामके साइमान लायनो ब जगह तामंका जतको थांनाय 16 फेब्रुवारि सालमारि 45 कमलपुर कन्स्टिट्युएन्सि फुंनिसिमि भोट हेरलायमानि सारिक सानजांका ते जेपुर EVM मेसिन तेलांना जरा फाके आपुरो आरनि वानसे खरकसा साचुनो EVM मेसिन खुलुंना नायदोंका आ जरा कामिनि लुकरक आ वानसनो दादक सिदा मखल बाय नुगै अ वानसनो रम लाखिया ते साका टांगै EVM मेसिन साचुं खुलुक दं निनि ताम अधिकार हनै आपुरके आ EVM मेसिन खुलुगै मानजानाय वानसा साइदंका आनो माप खाचिरे आनि मिस्टेकनका जीवनिते कुनि दिनो आति तंगिया अ वानसा किरिमा लाचिमा बाय कापते जतो लुकनो माप सानि दंका EVM मेसिन खुलुगै मानजमा बाय नेक्स्ट 17 गोलाघाटी कन्स्टिट्युएन्सि अब सेम आबानि अंका आ कामिनि जतो लुको बोट रुइ पाइमानि यागुलो सारिक सानजांका आरनि पुलिस एबा फोर्स रक आ EVM मेसिन जम्पुचला तनुइना तमनि बा तनुइजांलिया कोबनि जागा बिश्रामगन साइडगो आ EVM मेसिन गारि बाय तलांजाक दंका ओलो आरनि लुकरो गारि बाय आ EVM मेसिन तलांनाय रंनो रिफ्रिंमां पाइथगो मानजाका आफ्रो अ ताकुक बिलाइनो जलि जागि साका EVM मेसिन सलाइजाका EVM मेसिन सलाइना नायु हनै आबगि 17 गोलाघाटी कामिनि लुकरो बिलाइनो तुंफ्लाजाक थांनाय हरो नेक्स्ट सुतामुरानि 19 चरेला बाहानो जोंखनाका EVM मेसिन कमाजाक EVM मेसिन खगि तलांजाक हनै बाक्सा जागाके हर कुतुको मा थलाया रिफ्रिगि बुला खेरक जोंखनाका बाट भिडिअ फटो आब्रक चिनारो मुंसापन फुटेज फायको आबो फुटेज फाके हनका जिंनरो नेक्स्ट अपडेट फनुगनाय आयन जतनि लास्ट दंगो 58 पानिसागर हेनगाय बोट रुइ पाइ हरंसुका हाइपन EVM मेसिन तलांजाके आबगे कामिनि लुकरक आरनि पुलिसनो काहाम हामिया कक्सना थांपुरो आरनि पुलिस बाय याक देसे बखरक फातिरै बुजाखा आरनि पाब्लिक रक सो हेनका आबो जे खनामानि जतन EVM मेसिन बागै थांनाय साल प्रब्लेम कतर अंलाके हनै जों सेमनो आबो चिनरा ताबुटेसे रिपीट के छनाय नंबर 1 कमलपुरो हेनका EVM खोंना नाय मानजाखा नंबर 2 गोलाघाटी EVM खोगै मानजाखा नंबर 3 सुतामुरा एबा चरी लामो हेनका EVM गमाजाक नंबर 4 पनिसागर हेनगाय बोट रुइपाय EVM मेसिन तलांजाके आबगे कामिनि लुकरक आरनि पुलिसनो तांगि तलांया काम हामे कक्सना थामनि आपुरो आरनि पुलिस बाय याकतिसे बुसाका पनिसागरनि लुकरक नर हेनगाय अ भिडिअ जाका जतो अपडेट मानका एबा कामकेनो साइमान कान हने जों खाव वानसुको पाथ्यको आबनो सानाय जों जेसे बोट रिफानो आतिके EVM मेसिन सलाजाक तंगो हेनगाय आबोते एंगो हादिया तेटाम साजनाय आति हेनगाय बोट एरियाफोनो तंमानका कौपसिमि बोट रु हिनजाक द्रप बाट कोबोय हेनगाय जेसेपनो बोट एरिदि ओला EVM मेसिन कमाओ EVM खोगजागो आबो हाहिनके तेटाम साजनाय ताबुक जतो लोको बेलायनो वानाजाक EVM मेसिन खोगजागो कमाओ हिनमानि कक्तमारोनो खनावै बसकाक सालो इलेक्शन बोर्ड रिजल्ट रिनाय आ रिजल्ट रिप्रो बो पार्टी एबा साबो कप्लाय इनो आबो मोटाय एबा जरानो कक साजनाय सो नोंला ताम वानसुक ओ इलेक्शन बोर्ड रिजल्ट रिप्रो साबो कप्लाय इनो कमेन्ट के सादि।